बागै जों दिनै अर तामनि बागै गोबां मा TWF क्लासाव दिनै अर बिसनांगो कक्सनाय नांखा हंखाय दिनै अर हेजामारा ब्लक नि बिसिङो जे ब्लक कमिटि खाय रिजाकनाय आदं जुगसं बरंनि सुदु कसार खा बरक संना सेंट्रल बडी ने तिसे बरक संना कसार खा तामनि बागै कसार कांखाय जों दिनै अर बरं बुगो फाय कक खना पाइखा जों सुदु ब्लक कमिटि नि प्रेसिडेंट सेक्रेटारि वाइस प्रेसिडेंट नि केशर मामा सिनि जों नगा आसुगै दंया जों जारा पटमान जांनाय बरक बुसकांगो बाहायके आगोबै थानानै हनै बरक दिनै कसार माने बागै जों दिनै अर TWF हिसाबै जों दिनै अर कमिटि खाजाकनो न पार्टी क्लास खायरि फायदि हनै जों दिनै अर मा खाबायका बरंनि पार्टी क्लास नि ककनो दिनै आंखानावै बेलाखिनो बखा तंथका तामनि बागै बखा तंथका हमले ताकलाय जों जे नाय नेमिनि बुरिरक बेलाखिनो बुसकांगो आगुक जाक नहुरजाक एबं सिनि बुबागाराबो अबनो नायो जे बुरिरकनो बुसकांगो आगुबैनो गटर टिपालनो कुबनान हनै जे इमां लुगि तंमनि ओ इमांनो सक्सेस खायनान हनै दिनै ब्लक कमिटि नि जारा बारजा मानजरो जों बारजानो तरजा गया सिनि पटनो तरजा गया बुसकांनि जे बुबागारानि इमांनो मुख थांखायनान हनै जे बुबागारानि आइडियोलॉजी नाहारमु जे गटर टिपालन न तैनो जों बिसि आगोनाय हनै दिनै बरक अर कसारे जों दिनै अर कक सानानि चरारि मानि बागै दिनै जारा अर पनमान जाक रंनो ब्लाइब्लाखनो हामबायरिवो आंतेबो मेसेज दिनानै मुजुङो चिनि बुरि बुखुकसं कांग्रेस हिया CPM हिया IPF हिया जारा ओ गटर टिपालन हामजागिनो दं हंखाय नर मेसेज खायदि नर संबाय कन्टेक्ट खायदि चिनि आनि मोबाइल नम्बर आं ताबनो सायरिनाय आनि मोबाइल नम्बर हंखाय 9366763435 और नम्बर कन्टेक्ट खायदि फायदि जों बुरिरक ताई थापाने आमिङै तंलायलिया जों बुसकांगो सांगरि कतु खावै खरक पाकरि सरै जों बुबागारानि जे गटर टिपालन नाहारमुंनो 2023 साकानि बान फाइबनो तलानि बान टंखौ हनै दिनै बुरिरक अबा हायके कबगै आनो जे बरर आसुगै बासारिबे जे कक सारिमान आं हामजागै फायदि बुरिरक खाता थैबायदि बुसकांगो आगुंनानो बागे जतन चाइतगै सामखायनो नंतु आर आं जे आनि मोबाइल नम्बर न कन्टेक्ट खायमाने और नम्बर टिनो कन्टेक्ट खायबायदि आनि बुरि बुकुक सोना आंबाबो न कबक जावो जतन हामबाय बेदेन बान हामबाय